যত মিডিয়া রং পুরো जों देवेंद्र कामी मानिक बिसि 29 ख्रीष्टम्बर विधानसभा बिसिम क्लायो महिलानो सपन ताकुनो आं हामबायरियो ते चिनि आगिनि एमडीसी नि कसाम चिनि विधान बरम गोनां स्वर्गीय विधान देव बर्मा थैथांजाखा बो संसार याखरै बिनि लगी संबो आनि लगी फायकेतिनि बनो पाइफले हामबाय ते बिनि लगी जे फाइने रक्ते खलो दे बिसिनि बो चिनि तिप्रा मथन याखरै बिनि फायकानि लगिवो बरनोबो हामबाय बिनि 88 भोटार कुछ फैमिली 22 फैमिली ने 88 भोटार तिनी चिनि लगी फायका आगामी दिनो फाइनाय तेबो बरक नुगानो चिनि तबो बर्तमान एमडीसी तंगो 10 जन सरकार खाइनाम बगै 15 जन नांगो गाय म 11 महरन तेलेमुरा बरक मनम कमल कलय थायो जितिउ ताकलाय 500 बुथ मांगला तांगै हिने बरक जे प्रतिश्रुति रुई फाइमानि पुइला जाति उलो पार्टी तिप्रासाने बगै गेटर टेपलान तु फाइनाय कुसना कुछ देगा तिप्रासार बेकारावनो चाकरि नाय तिप्रासारावनो अनेक सुबिदा रानाय दै रिनाय कारेन्ट रिनाय लामा रिनाय मुंसारि मलि बरम गोनां जिनि कमल कलय एम कुनो मुंसारि मलि ना बरक बुजिमांखा 5 बছर कुनो रिमालिया बरकते कुनो रिमाया जों सेंट्रल बो मोदी सरकार राज्य बो चिनि मोदीनि सरकार जों तबो एडिसि सरकार नांगौ चिनि हामारे मान नांगाय चिनि तिप्रासारावनो हामारे नंना नांगाय एकमात्र बीजेपी सारा केबो हामारे तुइ माया बरक बुजिमांखा साइमांखा जे गेटार बो माया कुसना कुछ बो माया इंटरलोकेटर बो माया कुनो फम माया रिबो माया रिमांखाय एकमात्र बीजेपी रिमानाय बसकांगो एडिसि नि पावर एडिसि नि क्षमता टीटीसी खाइनानि डाइरेक्ट फंडिंग रक रिनानि ते एमेंडमेंट बिल 125 बिल मोर रिनानि जतनो एकमात्र मोदी जी सारा केमाय मोदी जी न माननाय जदिन रिखाखाय ते केबो माया आबानि बागै तिनि बिश्वासनखा बररक जे 5 बছর संग जे बुल खाइगा ते बुल खालि आनो दिनि जतनो चिनि लगे फाइबायो आगामी दिन नरम नुगनाय क्षमता सा फाइतों आगामी दिन शुद्ध समय अपेक्षा जोंनो फाइतोंगो बसकांगो तेव फाइनाय बसकांगो बुजिखा आबो बीजेपी रक जों बसकांगो इलेक्शन खाखाय इलेक्शन रो टाइम लिंनाय समय मतो नंनाय जों बसकांगो जों फाइनाय सरकाराव फाइनाय फाइमा पर चिनि तिप्रासने जे मान थाय सब थाय तंगने जों जतन बरं मोना तगिजा रांचेनि जरनो सानो कासे क्लियरिफिकेशन नांगो लुफरक जे कन्फ्यूज नेनि लगिबो जे फरकसा तंनाय रांचानि माइगला खिबि जरा कासा दफानि बगे बो बाग्यां बालै थांखा फियाबा वाइरे वाइ फेसबुक पेज कोक्सिल सामुं जे बरमुनां एमएलए रनजित देबरमाने बखाक्तुइ काइसा रमफ्रेमानि मामला ब्लाइ फिनजाक एरेस्ट वारेन्ट गोनां लगे दुइ दं अबो हाय बेलाय हामबाय शुद्ध केस कलाइखाइनो जे बो आसामिया अनेक ट्राइ खालमानि परे उठो बिचारंफोर जखन रायिंनाय प्रकृत आप्रुसे साइमनो आसामिया केसिं खाखाइनो बरकनि मासानि बुङो जेमन आनि मुङै केस फुनंथों अजित बरम गोनां अजित बुनो फुनंथों केसिं खाइनो आसामिया बिनि अनेक प्रक्रिया चलिनाय उठो अनेक प्रक्रिया चलिनाय हियारिं मान परे रायनि परे जखन ब दुसिंनाय आप्रुसे ब आसामिया आंनाय ताबो हियारिं चलि दङ तामुं खाइ दङ ब हा मनतयै काइसनो माने ब्लेम खाइमाने आं बरम गोनां एमएलए चिनि रनजित देबरमानो सानाय
মানে পার্সোনাল অ্যাটাকটা খাইদি পার্সোনাল অ্যাটাক খাইমা চাইয়া नोंनि पार्टीनो माखासे नों যথেষ্ট খাইদি आंबो माखानि नो पार्सोनेल अटैक खाया किन्तु बेलाय दुख नांखा नों बार आनो फेसबुक तैयै सब समयनो डेली पार्सोनेल अटैक मान खाइ दङ हायपुनो आं रामचन्द्र को थाङै बिनि बुंनाय आं मोसाबुरा सिसाव आं मोसाबुरानि बुआ कंलिं कंथाम तमानो सका खिमनाय हिंसाव बर कयदिन सह्य खाइमान पार्सोनेल अटैक खायै पार्सोनेल अटैकटा खाइदि जेकोनो लिडार दं आं साव पार्सोनेल अटैकटा खाइदि पार्सोनेल अटैक खाइमा चाया बेले बेले हामबाय